गुवाहाटी नोगोरमानि भबानन्द बर' पदनि खाथियाव थानाय बाथौपुरी बर' जौसिन फरायसालि गेलेग्रा फोथाराव 21, 22 आरो 23 जानुवारि 2024 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 40थि बोसोरारि जथुमा लोगोसे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय आरो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफाद लोगोसे 24थि बोसोरारि जथुमा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो 22थि बोसोरारि जथुमा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफाद जथायै बोसोरारि जथुमा खुंदों। दिनै फुंबिलि 5:50 रिंगायाव खोन्दो गैयै जयग' होनाय अर फोजोङो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि गाहाय फोसावगारि बाबा मनरन्जन ब्रह्मआ। फुंबिलि 7 रिंगायाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि अश्विनी कुमार स्वर्गियारि बिथाङा। फुंबिलि 8 रिंगायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुङो बारग' रां दोनथुमगिरि जलेश्वर ब्रह्म बिथाङा। फुंबिलि 9:30 रिंगायाव धोरोम सानथौ बिजिरनाय गिबि खोन्दोखौ बेखेवनानै होयो गिरिन्द्र ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारिखौ मासि लानानै दैदेनो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि मनरन्जन ब्रह्मआ। बे हाबाफारिनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी बिथांनि मोनसे फोरमायथि। दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे लाइमोन आफाद, आइजो आफाद आरो जोंनि प्रसार संसद दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गांखं दालाइ आफाद बे गुवाहाटीनि बाथौपुरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 49थि बोसोरारि जथुमा जागासिनो दङ। दिनै नैथि सान। मैया 21 आरो दिनै 22, गाबोन 23 सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजा माने प्रि गल्डेन जुबिली होननानै जों बुंदों। आगु सनाथि फोरबो फालिथाय दा जागासिनो दङ। दिनै फुंनि 1:00 जोंहा खोन्दो गैयै जयग' होबाय। मुलुग गोजोननि थाखाय खोन्दो गैयै जयग' होनाय जाबाय। नैथियाव फिरफिला बिर होबाय। थामथि हाबाफारियाव जोंहा गुरुदेव कालीचरण आफानि मुसुखायाव बिबार बावबाय आरो दा शास्त्र बिसार सेथि खोन्दोनि सान्थौ बिजिरनाय जोंहा सोलिगासिनो दङ। जौसाङाव जोबोद गेदेमा धोरोम गुरु, धोरोम मोजां मोनग्रा सारा आसामनिफ्राय जोंनि ब्रह्म भक्त सिबियारि लोगोसे गुबुन गुबुन धोरोमखौ मोजां मोनग्रा गुबुन गुबुन धोरोमारिफोरबो फैदों, बाहागो लाफैदों। दिनै जौसाङाव गेदेमा धोरोमनि बिजिरनो गोरों गोबां सुबुं दंफैयो। जोंनि लेंहरजानाय बायदियै, हांख्रायजानाय बायदियै दंफैयो। दा बिथांमोननि बाहागो लानायाव दिनै जोंनि बे जौसाङा सायनासालिया समायफ्लेदों। गोबां भक्त आइमोन आफामोन दंफैयो। दा दिनैनि गेजेराव जोंहा डक्टर रनज पेगु सोलोंथाइ मन्त्रि आसामनि मिनिस्टार एडुकेसन बिथाङाबो फैगोन। जोंनो खबर हरदों, जोंनो मिथिहोहरदों। जोङो आसा खालामदों बिथांनि जोंनि दिनैनि बे नैथि साननि हाबाफारियाव फुंनि गावनि थिखानाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ जों मिजिंथिदों। आरो गाबोन जोंहा गोबां आलासि फैगोन, जेरै गाहाय अर्थात गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन गाबोननि गेवलां मेलाव। लोगोसे जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो बाहागो लाफैगोन। लोगोसेयैनो जोंहा नन्दिता गारलसा मिनिस्टार अफ आसाम, जोंनि आसामनिनो मन्त्रि बिथाङाबो बाहागो लाफैगोनखौ जोंनो खबर हरदों।
आरो उरखावगोरा ब्रह्म सार बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो पीयूष हाजरिका बिथाङाबो बाहागो लाफैगोनखौ जोंनो रादाय होदोंमोन। आरोबाव अशोक सिंहाल बिथाङाबो मन्त्रि आसामनिनो बिथाङाबो गोख्रोङै बाहागो लाफैगोनखौ जोंनो खबर हरदों। दा बे हिसाबै जोंनि नैबे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 40 बोसोरारि जथुम्माया जोबोद कालारफुल जागोन होननानै जोङो साननो हायो, बुंनो हायो। आरो नैबे जोंनि जथुम्मानि गेजेरजों जोङो दिनै जोंहा थान्दै जथुम जागोन। बे थान्दै जथुमाव थान्दै मेलाव जोङो गोबां थांखि लालायगोन। मैया जोङो मोनाबिलि समाव CWC जिरायबाय, अर्थात जोंनि मिरु मावफुं मेल जोङो सावराय मेलाव जोङो 13 जोङो थांखि लानो हादों। जोबोद गोनां थांखि लानो हादों जोंनि बिश्व शान्तिनि थाखाय आरो जोंनि धोरोम आफाद जौगानायनि थाखाय। दा दिनैनि मोनाबिलिनि थान्दै जथुमावबो जोङो जोबोद माने मेहेरगोनां सावरायनायनि गेजेरजों बयनिबो भक्त आइमोन आफामोन धोरोम सिबियारि बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों जोङो गोबां थांखि लानानै जोङो आफाद जौगानायजों लोगोसे धोरोम सिबिनाय बयखौबो शास्त्र माने गियान होनो हानाय आध्यात्मिक गियान जोङो जोंनि माहारिनि गेजेराव, जोंनि रायजो राजानि गेजेराव, मानसि माहारिनि गेजेराव जों सोनो हागोनखौ जों मिजिं थिदों। दा बेवहाय मैया जोंनि भक्त आइमोन आफामोना प्राय 1600 थान्दै बेहाय रेजिस्ट्रेसन जादों। आरोबाव दिनै जाबावगोन, दिनै फैगोन होननानै गोबाङानो खबर हरदों। फैगासिनो दङ बासजों सिबियारि बिथांमोनहा दिनैबो रेजिस्ट्रेसन खालामनाय जागोन। दा जों आसा खालामदों गाबोन गेवलां मेलाव जोंहा प्राय 10,000सो जोङो भक्त बेयाव थुबुर जागोन, बाहागो लाफैगोन, जों बेखौ मिजिं थिदों, आसा थिदों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरि पाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।